आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि बाख्नायथाव हाबाफारि। बिश्वजित दैमारि बिथाङा उदालगुरि जिल्ला सिंनि अदला खासिबारि गामिनि नयन दैमारि आरो सोदोमस्रि दैमारिनि देहायारि लोरबां एबा थाबायनो हायै फिसाज्ला नुबायथा दैमारिनो गाव हारसिङै हान्थिनो हानाय बादियै इलेक्ट्रिक हुइल चेयार गथायदों। मख'जाथाव बाथ्रानि देहायारि लोरबां नुबायथा दैमारिया देग्लायनि मेट्रिक आनजादाव 63.5 जौखोन्दो नम्बर मोननानै सेथि बाहागोआव उथ्रिनो हादोंमोन। बेबायदिनो नुबायथा दैमारिया हारसिङै हान्थिनो हानायजों लोगोसे फरायनायाव दावगालांनो हायो बेखौ नोजोर होनानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बाख्नायथाव हाबाखौ मावदों। बिथांनि बेबायदि मदद होनाय हाबाफारिखौ नुबायथा दैमारिनि नखरजों लोगोसे जायगानि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायदों। आं नुबायथानि बिमा सोदोमस्रि दैमारि पानेरि समष्टिनि एमएलए आरो आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारि सारखौ आं जोबोर धन्यबाद होयो। मानो होनबा बिथाङा दाखालि दैमाकुसियावहा फरायनायनि मिटिङावहा बिथांखौ नुनानै बिथांनि थाखाय बि फिसानि थाखाय इलेक्ट्रिक गारि हरगोन होननानै बुंदोंमोन। बिथाङा गावहा जेरै बुंनाय बिदिनो थारैनो थाबैनो हरबाय। बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय थाबाय। बिथाङा जोंनिसिम गोबां सहाय खालामबाय आरो बिब्दिनो उनाव जोंखौ मोजाङै मोजां सहाय खालामबाय थागोन होननानै जोबोर धन्यबाद होनाय थाबाय। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।